रायजोफोर बेयो जोंनि बाबाखौ सावनाय बारियाव फोनाय बेसरा जोबोर मोजां जादों। बे बेसरखौ बे आबौआ नेदों। बे बेसरखौ जोंहानि आबौआ नेदों होननानै बुरखायदों। रितिक राजा बर'आ बुंदों आरो मोसौ बोरमाफोरा जागोन होननानै मोसौ बोरमाफ्रा जागोन होननानैबोलायनो बेयाव बिबौआ नेदोंनो, माने आंनि बाबाया नेदोंनो। जोबोर मोजां जादों। गय बागाना ग्रोम ग्रोम दंमोन। हाया बहुद रानस्राव जायो, बेनि थाखाय गया मोजां जादोंब्लाबो थैस्राबलांफिनबाय। नाथाय हासार होनानै बेसरखौ जोथोन लानायलाय बेसरा जोबोद मोजां जादों। नाथाय मोसौआसो एखमबा बिराद डिस्टार्ब होयो। आरो बे बेसर थिलियाव जों दायो फैदों मागो दमासिनि जोंनि बाबाखौ दान्दिसे गोसोखांनो एबा मागो दमासिनि दान्दिसे खुलुमफैनो। बेनो जोंनि बाबानि गोथै सह'खौ सावनाय जायगाया। जोंनि बाबाया बर' हारिनि थाखाय बर'लेण्ड सोमावसारनाय BLT आफादनि सोद्रोमामोन। NDPनि आखायाव गावथारजादोंमोन 1998आव। जोंनि बाबा जों बाव दंफैयो। दायो बे जायगाखौ जोङो एसे साफा सुफा खालामगोन, बिबार बावगोन मागो दमासिनि दान्दिसे गोसोखांनानै। बेवहाय दंफैयो आंनि फंबायनि फिसाज्ला रितिक राजा बर' आरो आंनि बिनानाव देरसिननि फिसाजो सेरिना दैमारि। दाहाय न'खरनि गासैबो फैगोन बिबार बावनो थाखाय। दायो जों साफा खालामनो फैग्रोदों बे बेसर बारियाव। नै रायजोफोर फिन बेसर बारिसिम फैफिनलायबाय। बेयाव दागसि फोदों, बेनिफ्राय हरै न'नि खोलाहा फोनाय जादों। दाहाय बे बारिखौबो दिन्थिगोन नोंथांमोननो। दायो जों बेयाव खामानि मावनो फैनायलाय खामानिबो मावनायजों लोगोसे बे बेसर बारिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय। लोगोसे आंनि बाबायाबो जि बर' हारिनि उदां नागिरनाय बा उदांस्रि नागिरनाय, हारसाफोरनि गादब जानायनिफ्राय उदां नागिरनाय जे BLT आफादनि सोद्रोमा मुंख्लं जालांबाय। आरो बे मुंख्लं जानाय बाबाखौ जि बावजों दोनदों बा सावदोंमोन, बे जायगाखौबो नोंथांमोननो जों दिन्थिबाय। गोजोन्थों।